दिनै आङो तामुलपुर जिल्ला बिजेपिनि मावखुलियाव गार्जेन मिनिस्टार मानगोनां जयन्त मल्ल बरुवा सार बिथांनि नुजाथिनायाव आङो बिजेपिखौ बा बिजेपिनि नीति आदर्शखौ आं मोजां मोननानै दिनै आं जयेन जाफैबाय। आङो नंगौ आङो दुलाराय बर' गोसो आफाद सुक्लाय सेरफां दख'रा एबसुआव आङो खामानि मावदोंमोन आफादगिरि महरै। बेनि उनाव आं बारग'नानै दिनै आङो बिजेपिआव आङो हाबफैदों। बिथांमोननि जि नीति आदर्शखौ आं मोजां मोननानै आसा खालामदों जोंनि सुक्लाय सेरफां ओनसोलाव जि जौगानायनि खामानि बेखौ मावलांनायाव बिजेपिनि मावलांनायाव आङो मदद होगोन होननानै आङो दिनै बिजेपिआव जयेन खालामनाय जाबाय। दिनै आङो तामुलपुर जिल्ला बिजेपिनि मावखुलियाव गार्जेन मिनिस्टार मानगोनां जयन्त मल्ल बरुवा सार बिथांनि नुजाथिनायाव आङो बिजेपिखौ बा बिजेपिनि नीति आदर्शखौ आं मोजां मोननानै दिनै आं जयेन जाफैबाय। आङो नंगौ आङो दुलाराय बर' गोसो आफाद सुक्लाय सेरफां दख'रा एबसुआव आङो खामानि मावदोंमोन आफादगिरि महरै। बेनि उनाव आं बारग'नानै दिनै आङो बिजेपिआव आङो हाबफैदों। बिथांमोननि जि नीति आदर्शखौ आं मोजां मोननानै आसा खालामदों जोंनि सुक्लाय सेरफां ओनसोलाव जि जौगानायनि खामानि बेखौ मावलांनायाव बिजेपिनि मावलांनायाव आङो मदद होगोन होननानै आङो दिनै बिजेपिआव जयेन खालामनाय जाबाय।